BPF दोलोखौ दुरबल साननानै सासे दैदेनगिरिनाव रायजो राजाफ्रा सोंदों आरो बेनि जवाबखौ ओरैबायदि एग्जाम्पलजों बे दैदेनगिरिया होनदों। दा BPFआ थांनाय एमपिआवबो जेनदों, MLA बाइ इलेक्शनावबो जेनदों, माबादि दुरबल जालांखो प्रश्नआ बे रायजो राजाफोरनि गेजेराव। नाथाय बिनि एन्सारा बे कुइसनावनो थाखुमानानै दङ। बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। जे MP इलेक्शनाव सिंगल हिसाबै BPFआ बेसे बुरजा मोनदों, UPPLआ मोनब्रै मोनबा लोगो नांनानै बेसेबां मोनदों, बाइ इलेक्शनाव बेसेबां मोनदों, बेखौ हिसाब डाटा होदों सासे दैदेनगिरिया। स' दिनैनि भिडिअआव बिनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन उइथ प्रुफ। हेलो एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' मेन आपडेट्सआव थांनायनि सिगां आङो दहाय दिपेन बर' सार, मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनि बाइट नायदोंमोन। सापर्ट खालामदों थार्मेल पावार प्रजेक्टखौ फुटबल जरायाव गायसननो गोनांखौ। बिथांखौथ' मिन्थिखायो, बिथाङा मालाबाबो BTR सरकारनि हेंथा जेबो खोथा बुंखाया, बिनिनो जानानैनो बुंखायो। नाथाय बुंनायाव जेबो उसुबिदा गैया। खहाखौ बा लाबखौ माखासे साननि उनावहाय रायजो राजाफ्रा डिसाइड खालामगोन आरो बे रायजो राजाफ्रा नंगौ नङा बासिनानै लानायानो सोरनिबा पलिटिकेल पार्टिनि ब्लेमाव नङा दे, खिन्थु बासिनानै रायजोफ्रा जेखौ डिसिसन लागोन बेनो फाइनाल जागोन। आरो बेनिफ्राय साख्रिनि खोथाखौ बुंनो थाङोबाथ' BRPLफ्रावबो बेखौ नांला। गभर्नमेन्टनि नर्म्स गैयाबाबो माखासे केटेगरियाव साख्रि होनो हायोना। बे बेसरगावनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल्सआव साबसिन मोनदों बर'फ्रा। दा बेफोरखौ इसिबां गुदु गुदा थांला। आंनि प्रश्नआ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नैबेल'मोन। दिपेन बर' सार गोबां होबथानायनि थाखाय माने अफसबो माखासे खालामदों होननानै नोंथाङा बुंदोंथ' बाइटनि गेजेरजों। माखासेया अफसबो होदों, माखासेया मोनजानो लुबैदों होननानै। नाथाय अफस होनायखाय नोंथाङा गसंथेबाय। आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय, नोंथाङा बिनि थाखायबा गसंथेनो हाबाय, नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथां सारखौ रोखा रोगां बखिनायखौ नोंथाङा बोरै जेबो बुंथारदिया? बुंनांगौमोन ना। दिनैसिमाव नोंथाङा माबा मोनसे बेस्थ' होननानै रायजो राजाफ्रा साननानै लादोंमोन। नाथाय दिनै नुबाय थार्मेल पावार प्रजेक्टनि फारसे नोंथाङा बुंनो हायो, नाथाय बड'फानि थाखाय बुंनो नोंहा सम गैया। सार दिपेन बर' सार माब्रै सालायगासिनो दं नोंथाङालाय? कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोद फोरमायहर रायजो राजाफोर। बेजों लोगोसे जोंहा BPF दोलोआ दुरबल जामारबाय नामा? एमपिआवबो जेनदों, बाइ इलेक्शनावबो जेनदों, खोथाया नङा होमबा? नाथाय MP इलेक्शनाव बेसेबां भट मोना, सिंगोल भाबै। आरो रायजो राजाफ्रा नुदों UPPLआव मोनथाम मोनब्रै दङ, बेखौ मिथिखागौ। मा बेखौ आं बुंनांलाया। 1 2 3 4 गासै। नाथाय BPFआ सिंगोल। आरो बेसेबां भट मोनदों, बहा जेनदों, आरो बाइ इलेक्शनाव मालाय बेसे बुरजा मोना। आरो दुरबल मोनब्ला लोब रायजो राजा आरो माखासे दैदेनगिरिफ्रा जाय खाम्फा बिथांजों थांफादोंमोन, जाय चन्दन बिथांजों थांफादोंमोन, बिथांमोनाबो जे बेक जाफिनदों आरो फोरमायफैदों। बेफोर मा? बेफोर दुरबलनि सिम्बल नामा? बेफोर जाहैबाय BPFआ दासिमबो शक्तिशालि, आरो BPF नङाबा बे BTCखौ गाबथानानै लाखिनो हाया। बे रोखा जादों। आरो बेखौनो सासे दैदेनगिरिया ओरैबायदि एग्जाम्पलनि गेजेरजों फोरमायदों। A to Z नोंथांमोना खोनासंनानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। কোনে কৈছে যে BPF দলে দুৰ্বল হৈছে বুলি? আমি যে দুৰ্বল নহয়, ইয়াৰ মই দুটা বা তিনিটামান কাৰণ আপোনালোকক দিব খুজিছোঁ। যোৱা MP ইলেকশ্যনত কোকৰাঝাৰ লোকসভাত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ৰাইট হেণ্ড, অতি এই মৰমীয়াল এজন MLA লৰেন্স ইছলাৰী ডাঙৰীয়া, তেখেতৰ সমষ্টিত তেখেতে জয় হ'ব পৰা নাই। আমাৰ BPFৰ যিটো MLA ছেগমেণ্ট বিপৰীহে জিকিছে, জয় হৈছে। মন্ত্ৰী আহিছে, MLA আহিছে, MP আহিছে, মিনিষ্টাৰ আহিছে, অসমৰ এই মিনিষ্টাৰ আৰু এই CM কোকৰাঝাৰত থাকি পেলাই কেম্পিং কৰিছে। তথাপিও লৰেন্স ইছলাৰী ডাঙৰীয়াৰ সমষ্টিত আমি জিকিবলৈ সক্ষম হৈছোঁ। আমি ডাউনতে আহিব লাগে।
শুনা নহয় আমি ডাউনতে আহিব লাগে 2 নম্বৰ আমাৰ মাননীয় এই গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়া তেখেতে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লেফ্ট হেণ্ড ডিপুটি চিফ বিটিআৰৰ ডিপুটি চিফ তেখেতৰ সমষ্টিত কোনে অহা নাই মন্ত্ৰী আহিছে MP আহিছে MLA আহিছে মিনিষ্টাৰ আহিছে আৰু CMO তেখেতৰ সমষ্টিত আহি পেলাই কেম্পিং কৰিছে তথাপিও BPF দলক জয় কৰিব পৰা নাই তেখেতসকলে হাৰাব পৰা নাই BPF দলহে জয় হৈছে এতিয়া কওক আমি দুৰ্বল হৈছে নেকি মুছলপুৰত কোনে জিকিছে গভৰ্ণমেণ্টৰ কাৰ গভৰ্ণমেণ্ট টকা পইচা মন্ত্ৰী MLA MP সব কুছ আছে তথাপিও আমি মুছলপুৰত জিকিছোঁ লৰেন্স ইছলাৰী ডাঙৰীয়া সমষ্টিত জিকিছোঁ এই গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়া সমষ্টিত জিকিছোঁ এই ৰৌতাত আমি 8,000কৈ বেছি পাইছোঁ ভেৰগাঁও সমষ্টিত আমি অকলে 14,900 মান পাইছোঁ দুটা মিলি তেখেতসকলৰ 24,000 ভাগ কৰি দিলে কিমান হ'ব প্ৰত্যেক সমষ্টিত যদি এক্সট্ৰাকে তেখেতসকলে খেলিলেও নেখেলিলেও BPFৰ ষ্টেটাছ আজি তাৰিখত বহুত ওপৰত আছে নমুনা মই 4টামান দিলোৱে লৰেন্স ইছলাৰীৰ কথা ক'লোঁ এই গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ কথা ক'লোঁ ৰৌতাৰৰ কথা ক'লোঁ মুছলপুৰৰ কথা ক'লোঁ চালবাৰীৰ কথা ক'লোঁ আপোনালোকে ৰিপৰ্টটো চালে হ'ল थैंक यू स' नुनो मोनबाय अब्ला आं कमेन्ट्सखौ नेनानै थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ